खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरबाय। दिनै 3 जुलाइ 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। मेष राशि, दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों गोबां रां बाहायनो थांगासिनो दं, नाथाय जोबोद मोजां सम मोनगोन। वृषभ राशि, मोजां मोनलायनाय जिउआ एसे गोब्राब जानो हागौ। रंजानाय आरो रंजानायनि थाखाय मोजां सान। मिथुन राशि, दिनै नों मोजां मोनलायनाय गुबुंले जानायखौ गोसारहोगोन। गोदान हाबा मावनाया मिजिंथिनायनिफ्राय बाङाइ जागोन। कर्क राशि, दिनै राङारि लेनदेनफोरा गासै सानावनो जाबाय थागोन आरो साननि जोबनायनि उनाव नोंथाङा थोजासे रां दोनथुमनो हागोन। सिंह राशि, नखरनि सासे गोदान सोद्रोमा फैनायनि खौरांआ नोंथांखौ गोसो बोनो हागौ। खामानियाव दिनै बयबो नोंथांनि खोथाखौ गोसो गोरबोजों खोनासंगोन। कन्या राशि, उसुबिदाया नोंथांनि गोसोआरि गोजोनखौ हेंथा होनो हागौ, नाथाय सासे लोगोआ नोंथांनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव जोबोद हेफाजाब होगोन। तुला राशि, दिनै नोंथांनि बिदा-फंबायफ्रा नोंथांनाव नोंथांनि राङारि हेफाजाब बिनो हागौ, नाथाय बिसोरखौ मदद खालामनाया नोंथांनि रांखान्थियारि बजाखौ बांहोनो हागौ, नाथाय थासारिया थाबैनो साबसिन जागोन। वृश्चिक राशि, गेलेमु आरो गुबुन बायजोआरि हाबाफोराव बाहागो लानाया नोंथांनि गोमालांनाय गोहोखौ बुथुमनो मदद होगोन। दिनै नोंथाङा गावनि जिउनि साबसिन समखौ गावनि जिउनि लोगोरिजों बारहोगोन। धनु राशि, दिनै नोंथाङा नोंथांनि रांनि सायाव जेंना नुजाथिगोन। नोंथाङा नोंथांनि वालेटखौ बांद्राय खर्सा खालामनो एबा गोरोन्थि खालामनो हागौ। सांग्रांथि गैयैनि जाहोनाव माखासे खहाया रोखा। मकर राशि, दिनै नोंथांनि साना मोजां मोनलायनायनि गाबफोराव गोदोगोन, नाथाय नोंथाङा हरनि समाव गावनि अनजालुजों माबा मोनसे गोजाम बाथ्राखौ लानानै बाथ्रा दान्थेलायनो हागोन। कुम्भ राशि, बे राशिनि सुबुंफोर जाय गुबुन हादोरनिफ्राय फालांगि खालामो बिसोर दिनै रांखान्थियारि महरै मुलाम्फा जानो हागौ। मीन राशि, दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों सम हगारनो आरो बिसोरखौ बबेहायबा बायजोआव लांनो सानथांखि लागोन, नाथाय नोंथांनि गाज्रि सावस्रिनि थाखाय बेबादि खालामनो हानाय नङा। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रामबो बेबादिनो फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।